खुलुमबाय प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। बेनिफ्राय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे बर' बाइबेल प्रफेसि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। दिनैनि टपिकआ जाहैबाय लुसिफारा माब्रै सैतान मुंख' जाखो। जोङो बेनि सोमोन्दै सावरायनि। जोङो बेखौ मोननो हागोन जेसाया नाबिनि 14 अध्याय 12निफ्राय 14। बेयावहाय मा बुंदों? फुङाव मोदानग्रा हाथरखि, नोङो नख्रांनिफ्राय सिरिबाय माथो? नोङो जातिफोरखौ नारख्लायनायमोन, दानो नोङो हायाव दानख्लाय हरजाबाय। आरो नोङो गोसोआव सानदोंमोन, आङो नख्राङाव गाखोलांगोन, आङो गावनि सिंहासनखौ इसोरनि हाथरखिफोरनिख्रुइबो जौसिन खालामगोन आरो जथुमनाय हाजोनि सायाव जागोन, साहाथिङैनि सिमाफोराव जोमैफोरनिबो जौसिन जायगाफोरनि सायाव आङो गाखोलांगोन आरो आङो गावखौ गोजौसिनाव थाग्रानि समान खालामगोन। बेयावहाय गोबाङा साननो हागौ, बेयावथ' लुसिफार सोदोबानो लिरनाय गैया, बोरै लुसिफार होनबाय थायो। जोङो बेखौ बर'नि बाइबेल फरायग्राफ्रा बा बर'नि बाइबेल फरायोब्ला जोङो बेखौहाय कनफिउस जायो, जों मोननो हाया बेयाव लुसिफार सोदोबखौ। नाथाय जेब्ला जेनाखि जोङो इंलिसनि बाइबेलाव नायगोन, बेयावहाय लुसिफार सोदोबखौ जोङो नुयो। नोंथांमोनाबो इंलिसनि बाइबेलाव नायदो। आरो फुंनि हाथरखि होनदों, बे लुसिफारखौनो फुंनि हाथरखि होननाय जादों। आरो बेयाव जेसेबां सोरगोआव दंमोन लुसिफारजों लोगोसे, बा सोरगोआव जेसेबां दुतफोर दङमोन बिसोरखौबो हाथरखि होननानै बुंनाय जादों। मानोना बेयावबो दं, इसोरनि हाथरखिफोरनिख्रुइबो जौसिन खालामगोन। इसोरनि हाथरखिफोरनि होनदों, बेयाव बांसाननाय जादों। गोबां हाथरखि माने गोबां लुसिफारजों लोगोसे गोबां दुतफोर दंमोन, बे दुतफोरखौनो हाथरखिफोर होनदों। बे हाथरखिफोरनिफ्राय जौसिन आरो इसोरनि जौसिन खालामनो नागिरनाय, बेयावहाय लुसिफारखौ बुंदों। दा गोबाङा साननो हागौ, बिनि गोजौ हेडिंआव जुदि नायोब्ला जोङो बेयाव नुयो, बाबिल राजानि सायाव जागोन निदान। बाबिल राजाखौसो बुंदों, अब्लालाय बोरैथो बेयाव लुसिफारखौ बुंखो? बेयावहाय सिंनि खोथाया बेनो जे बाबिल राजानाव बे लुसिफारा एबा बे सैताना हाबनानै खामानि मावदों, दुस्तनि खामानिखौ मावदों। लुसिफारनि एक्टिभिटिसा बे बाबिल राजानियाव नुजाथिदों। बेनिखायनो बै बाबिल राजाखौ बुंनायजों लोगोसे लुसिफारखौ थांखिनानै बुंनाय जादों, नाखि बाबिल राजाखौ। जोङो बेबायदिनो मोनसे उदाहरन जों मोनबावो। जोङो इजिकेलनि 28 अध्याय 13निफ्राय 18 पदआव जोङो नायनि। बेयावबो सासे राजानि सोमोन्दैसो बुंनाय जादों। तुर राजानि जुनै दाहा जानाय, तुर राजानि सोमोन्दै बुंनाय बादि बेयावनो तुर राजाखौनो बुंदों। नाथाय तुर बे राजानियाव लुसिफारा हाबनानै दं आरो बिनि एक्टिभिटिसा ओंखारोखाय बे लुसिफारखौनो बेयाव बुंनाय जादों। अब्ला जों बेखौ मोननो हागोन इजिकेलनि 28 अध्याय 13निफ्राय जोङो 19सिम फरायनानै नायगोन। नोङो इसोरनि एडेन बागानाव दंमोन, मोनफ्रोमबो दाम गोसा अन्थाइफ्रानो नोंखौ खोबदोंमोन। सार्डियास, टापास, हिरा, क्रिस, टुलिप, बेरिल, अनिक्स, साफिर, कार्बानाकाय, इमारल्ड। नोंनि नाग्रा आरो सिफुंफ्रा सनाजों नोंनियावनो बानाय जादों। नों दाजानाय दिनावनो बेफोरो बानायजादोंमोन। बेयाव मोनसे नट खालामनो गोनां बिसया बेनो जे बिनियावहाय गोबां दाम गोसा जे अन्थाइफोरनि नामखौ जों खोनाफेराखै। जोङो हिरा आरो सना जों बेफोरखौल'सो मोनथियो। नाथाय बेयाव गोबां खोनाफेरै अन्थाइनि मुंफोरखौ बुंदों, जाय अन्थाइफोरखौ जोङो बधय प्रिथिबियाव मोननाय नङा। बे मोनसे साननो लगीया बिसय, बे मोनसे नट खालामनो लगीया बिसय।
आरो बेयावहाय सिफुं आरो नाग्राफोरजोंनो जेब्लानाखि लुसिफारखौ जे दिनाव दादों नाग्रा सिफुंफोर लोगोसे बिनि सोलेरावनो दंफाखायोमोन बेनिखायनो दिनैहाय पृथिबियाव संसारिकनि जेब्लानाखि मेथाइफोर खनो सुजुयो जोबोर सुरफ्रा ओरैबायदि मिलौहाब देंखो जोंनि खृष्टान बिदा फंबायफ्रा बेफोरबादियाव गोजावो बेफोरबादि मेथाइफोरखौ खोनासंनानै गोजावो आरो जोंनि धोरोमनि मेथाइफोरनि सुरफोरखौ नाय मानोना लुसिफारानो बिसिनियाव बिनि मोदोमावनो थाखानायखाय देंखोफ्रा मोजां जायो। बे दिनैनि बिषय नङा आङो बेखौ राजानि बा मानसिनि सायाव बुंनायजों लोगोसे सैतानखौ जे बुंदों बे हिसाबै आं बेखौहाय दिनै बुंफानाय जादों। 14आव नोंखौ नेग्रा अभिषेक खालामजानाय केरुबजों आङो नोंखौ फसंदों। नैबे नोंखौ नेग्रा अभिषेक खालामजानाय केरुब नैबे केरुबा मा बेलाय बे मोनसे सोंनोल' गैया। केरुबा जाहैबाय बियो सासे इसोरनि दूत ओरैबायदि शक्तिशाली दूत बियो जोङो साधारनते दूत होननानै बुङोब्ला जोङो मिखाइल दूतखौ मोनथियो ओमफ्राय गाब्रिएल दूतखौ जोङो मोनथियो नैबे केरुब दूत बेफोरखौ जोङो बारा खोनाया गिर्जाफ्रावबो सभाफ्रावबो बांसिन जों खोनाया नाथाय बे केरुबा बिजों अभिषेक खालामजानाय केरुबजों नोंखौ नेग्रा अभिषेक खालामजानाय केरुबजों अभिषेक खालामजानाय केरुबा अभिषेक खालामजानाय इसोरजों आङो नोंखौ फसंदों। लुसिफारखौ फसंदों केरुबजों लोगोसे फसंदों। केरुबा ओरैबायदि पावारफुल दूत बियो आरो जेब्लानाखि दिनैनि बिषय नङा आं बेखौबो एसे हिन्ट होनोसै जेब्लानाखि आदम आरो हवाया पाप मावो आरो बे पाप जाहोग्रा बिफांनि बिथाइखौ जायो थैनायनि बिथाइखौ जायो अब्ला इसोरा बे आदेन बागाननिफ्राय हरनहरो आदम आरो हवाखौ नैबे 13आव लिरखादों इसोरनि एदेन बागानाव दंमोन आरो बे थैहोग्रा बिथाइखौ जानायनि थाखाय आदम आरो हवाखौ हरनहरो एदेन बागाननिफ्राय आरो मोनसे गोथांनि बिफां दङमोन बे एदेन बागानावनो बे गोथांनि बिफांखौ मोनजानायनि सिगां जागोननि सिगां बेखौ हरनहरदों। बेनिखायनो इसोरा बे एदेन बागाननि जे जिउनि गोथांनि बिफां नैबे गोथांनि बिफांखौ केरुबखौ नेनो दायित्व होदों केरुबनो आं बेखौ दिनैहाय बे जागायजेननायाव दङ बेखौ नोंथांमोना नायबा नुगोन केरुबा बे गोथांनि बिफांखौ नेयो इसोरा बेनो दायित्व होयो। जेखियानो जाया बे दिनैनि बिषय नङा आङो नोंखौ फसंदों नोङो इसोरनि गोथार हाजोनि सायाव दोनजादों नोङो अरबादि जोंनि अन्थाइफोरनि गेजेराव थाबाय बायदोंमोन नाथाय उनाव नोंनियाव इनायखौ मोनबाय नोङो सोरजिजानाय दिननिफ्राय नोंनि मावनाय दांनायफ्रा बरनाम गैयामोन। सिगां समाव लुसिफारहा जेबो बरनाम गैयामोन। नोंनि बेफारा बाराद्राय जानायखाय जुलुम खालामनायफ्रा नोंखौ सुफुंदों आरो बिजों नोङो पाप मावदों बेनिखायनो आङो नोंखौ बादुवा मुङा बादि इसोरनि हाजोनिफ्राय गारहरबाय आरो अर बादि जोंनाय अन्थाइफोरनि गेजेरनिफ्राय नेग्रा केरुबा नोंखौ नारख्लायहरबाय। केरुबा लुसिफारखौ नारख्लायहरबाय अब्ला बेसेबां पावारफुल केरुब दूतआ नोंनि समायनाय जुनै नोंनि गोसोआ दुगा जाबाय। जेब्लानाखि सोरगोआवहाय पाप मावथावथाव मा खामानि दंमोन गासैबो न्याय जोबमोन मावनायफ्रा जेबो इनाय गैयामोन होनदों बरनाम गैयामोन बेयो 15 पदआव बरनाम गैयामोन लुसिफारा नाथाय नोंनि गोसोआ दुगा जाबाय बिनियाव लुसिफारनि गोसोआव दुगा फैदों गावनाव गासैबो गाव समायना जानायखाय दुगा फैदों। बेनिखायनो जेब्ला मानसिया दुगा जायो दुगांनानै लायो अब्ला बुजिदो बिनियाव सैताना राजा जबाय। बेनिखायनो तुर राजानि जुनै दाहा जानाय
राजानि खोथासो बुंदों, नाथाय बिनियाव लुसिफारा दङ। आरो बै राजाखौ बुङाखै, नाथाय लुसिफारखौसो बुंदों इसोरा। खारन पाप मावहोजेननायनिफ्रायनो सैताना जेब्लायबो मानसिखौ बाहायबोदों। कायेन आरो हाबेल, कायेनाव हाबनानै बियो हाबेलखौ बुथारदों। सैताना बेबायदि मावो। नोङो गावनि जोंब्लावनायनि लागै गावनि आखलखौ बिग्राय होबाय। गोख्रै आङो नोंखौ हायाव खुफ्लेबाय, आङो नोंखौ राजाफोरनि सिगाङाव दोनबाय, बिसोरो नोंखौ नायनानै रंजाथों। नोंनि अधोरोम मावनाया बांद्राय जानायजों आं नोंनि बेफार खालामनायाव इनाया हाबनायजों नोंनि गोथार जायगाफ्रा खालाय जाबाय। बेनिखायनो आङो नोंनि सिङाव आरो सुखांबाय, बिजों नोङो खामजाबाय। आरो आङो बयबो नोंखौ नायग्राफोरनि सिगाङाव नोंनि हाथफ्लाखौ हायाव गारनानै दोनदों। रायतफोरनि मादाव जायफ्रा नोंखौ मिथिदों, बिसोरो बयबो नोंखौ नुनानै संखिदों। नोङो गिथावथावै फोजोबजाबाय आरो नोङो जेब्लायबो जाखांफिनबावनाय नङा। बेयाव इसोरा लुसिफारखौ बुंदों गिथावथाव। सैतान होनोब्ला मानसिया बेसेबां गियो। बिनि रुप, बिनि समायनाया माब्लाबाबो जाखांफिनैयाव थाहैदों। जाखांफिननो हानाय नङा। गिथावथाव खालामजाबाय, गिथावथावै फोजोबजाबाय इसोरजों। बे बाथ्राखौ बुंदों। दानि दिनाव लुसिफारखौबो वारशिप खालामग्रा ओंखारबाय अपेनलि। गोदोनि दिनावहाय स्रोदैमोन, बेखौ अपेन खालामामोन। आरो हयथ' गोबाङा बेबायदि थायो नामा, बेबायदि जायो नामा फोथायामोन। नाथाय नोंथांमोनाबो लिरनानै नाय, इउटिउबावनो हक, गुगोलावनो हक, चार्च अफ लुसिफार ओंखारबोगोन। दा अपेन जाबाय। लुसिफारखौबो वारशिप खालामो, लुसिफारखौबो सिबियो। मानोना लुसिफारनि उद्देश्यआनो जाहैबाय, दासिमबो बेनाव थांखि दङ, बियो इसोरखौ गाख्लायनानै गाव राजा जनो। बे थांखि दङ। जेसेबांनाखि गावनि वारशिपारफोर गासैखौबो बेखौनो बियो बिसोरनो आसा होयो जे जों इसोरफोर जागोन। जेरै आदम आरो हवाखौ बै एडेन बागानावहाय इसोर बादि जागोन जा होननानै बुंदों। बेनिखायनो सैतानखौ फुजिग्रा लुसिफार वारशिपारफ्रा बुङो सैताना गियान होग्रा। मानो? बे बिथाइखौ जानायनि उनाव आदम आरो हवाया बिसिनाव नलेजआ फैदोंमोन। गिनाय लाजिनाय बे फैदोंमोन। बिनि सिगां बिसोरनाव गिनायबो गैया, लाजिनायबो गैयामोन। बेनिखायनो माखासे मानसिफ्रा लुसिफारखौ गड होननानै बुङो, इसोर होननानै बिसोरो मानियो। बिसिनि फोरोंनाया बे। दानिया जेब्लानाखि सोरगोआवहाय खेरुबा बेखौ नाख्लायहरदों, बे समाव बेसे गिदिर दावहा जादोंमोन जोङो बेखौ नुजाहोजानायाव नायनो। नुजाहोजानाया ओरैबायदि बिजाब, बियो गोदो जानानै थांनाय सोरगोआवनो हक, प्रिथिबियावनो हक, बेखौ लिरदों। आरो बर्थमान दानि थासारियाव जानाय बेखौबो लिरदों। आरो इयुनाव जागोन बेखौबो लिरदों। मोनथाम टेन्सआव जाबाय थानाय, जाखांनाय, बेफोरखौ लिरजोबनाय जादों बे नुजाहोजानाया। बेनिखायनो नुजाहोजानायनि 12 अध्याय 7निफ्राय 9 जों बेखौ फरायनानै नायनि। आरो सोरगोआव दावहा नांनाय जाबाय। मिखाएल आरो बिनि आर्पफ्रा गिथावथाव जिबौजों दावहा नांनो हमबाय। आरो गिथावथाव अजंगर जिबौ आरो बिनि आर्पफ्रा दावहा नांबाय। नाथाय बिसोरो देरहानो हायाखैसै। सोर देरहानो हायाखै? लुसिफारनि टिमा, बिसोरो जेनदों। आरो सोरगोआव थानो बिसोरनो जायगा होआखै, सोरगोआव जायगा मोनाखिसै। अब्ला गेदेर गिथावथाव अजंगर जिबौ, सैतान होनजानाय संसारखौ आन्दायहोग्रा गोजाम जिबौआ पृथ्वीयाव गारन हरजाबाय। बिनि आर्पफ्राबो बिजों लोगोसे गारन हरजाबाय। लुसिफारनि साइडआव जेसेबां दुतफोर आर्पफोर दंमोन, बिसोरबो पृथ्वीयाव गारन हरजाबाय। बे बाथ्राखौ स्पष्ट बेवहाय बुंदों। बै समाव जुद्ध जादों सोरगोआव। बेसेबांबा गिदिर जुद्ध जादों। बे जुद्धआव बिसोरो जेनदों। बेनिखायनो बेयावहाय डाइरेक्ट सैतान होननानै मुंख'दों। लुसिफारमोन आरो लुसिफारा सैतान बेयाव मुंख'जाबाय। आरो बेखौहाय
जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट'आबो सैतान होननानै बुंदों। जोङो बेखौ मोननो हागोन लुकासनि 10:18 अध्याय। लुकासनि 10:18आव जिसुआ लुसिफारखौ सैतान होननानै मुंख'दों। अब्ला बियो बिसोरखौ होनदों, आङो सैतानखौ मोफ्लामनायनि समान नख्रांनिफ्राय गोग्लैनाय नुदोंमोन। जिसुआ सैतानखौ नख्रांनिफ्राय गोग्लैनाय नुदों। बै जे फार्स्ट गोदो गोदाय जानाय सिगां जानाय घटनाखौ जिसुआ खिन्थादों जे सोरगोनिफ्राय सैतानखौ मोफ्लामनाय नुदों, मोफ्लामनानै पृथ्वीयाव गोग्लैनाय नुदों, बे बाथ्राखौ बुंदों आरो सैतान होननानै बेयाव मुंख'दों। बियो जेब्ला सोरगोआव मोजाङै दंमोन, बिनि मुङा लुसिफारमोन। जेरेखम केरुब, मिखाएल, गाब्रिएल, बेबायदिनो बे सैतानाबो पाप मावनायनि सिगां, सोरगोनिफ्राय गारन हरजानायनि सिगां बिनि मुङा लुसिफारमोन। आरो जेब्लानाखि बियो पृथ्वीयाव सोरगोनिफ्राय गारन हरजाबाय, बे समनिफ्राय बिनि थासारिया सोलायदों आरो बेयो गिथावथाव मानसिफोरजों गिजानाय बेबायदि रुपाव जास्लायदों। आरो सैतान जानायखाय बियो गोबां मानसिनि रुपबो लानो हायो। आरो अरिजिनेलि बियो लुसिफारनिफ्राय, समायना रमायनानिफ्राय बेबायदि रुपा बिनियाव थाबावाखै सोरगोनिफ्राय गारन हरजानायनि उनाव। दिनैनि बिसया बेखिनिमोन। नाजानाय जिसुनि मुङै आमेन। गोजोन्थों।